चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बोसोरफ्रामबो 900 बा 950 बेबायदि चेक जों होनो हायो। देग्लाय 900 सुबुंफोरनो बेमारि आरो फरायसा 900 सुबुंफोरनो जोङो चेक रानदों। बेयाव फरायसानि थाखाय 5000 आरो बेमारिफोरनि थाखाय 10,000 खरि होनाय जादों। जे आङो थांनाय बोसोरनैयाव नुदों जे गोबां माखासे गार्जेनफोर फैयो जोंनियाव बिजाब बायनो एडमिसन होनो फैसा बिफैयो। फरायसाफ्राबो एखे, रुगियाफ्राबो फिसा मोनसे बेमारखौनो गाव फाहामनो हायैनि थाखाय मोनसे राङारि मदद बिफैयो। गोबां बेबायदिनो फिसा बेमारानो उनाव गिदिर जानानै माने गिदिर बेमार केन्सारसिम बारस्लायलांनाय बायदि बिदिन्थिबो दङ। दा बेखायनो फरायसाफ्राबो जाहाथे एडमिसनाव मदद जायो, बिजाब बायनो हायो, बेजों सोरहाबा ड्रेस जाहाथे बायनो हायो। डाइभार्स माखासे जेंना दङ फरायसाफोरनियावबो। दा बेखौ जाहाथे बेखिनि 5000 गोबां फैसा नङाब्लाबो बेखिनि रांखौ बिथांमोननो जाहाथे एसे मदद जानाय बायदि होनाय जादों। आरो गोरिब न'खरनि सुबुंफोरनो बेखौ होनाय जादों। न'खरसेयाव बोसोरसेयाव सासेल' जाहाथे मोनो बेखौबो नायनाय जादों। न'खराव जाहाथे एसे साख्रि गोनां मोजां न'खरा जाहाथे बिथांमोननो होथ'नाय जाया बेखौबो नायनाय जादों। आरो रुगियाफ्रा माने फार्मासियाव थांनानै मुलि जानानैनो बेमारखौ फोसाबनो नागिरो। खार'ना जाहैबाय डक्टर गेदेरनाव थाङोबा MBBS डक्टरनाव थाङोबा बिथांमोना ब्लाड टेस्ट खालामनो फैसा नांग्रोगौ जायो, सन'ग्राफि खालामनो फैसा नांग्रोगौ जायो, मालाबा स्केनिं खालामनो फैसा नांग्रोगौ, जेराव 2000निफ्राय 3000सिम फैसाया थाङो। जायनि थाखायनो बिथांमोना आसोल बेमारा मा जामारदों बेखौ माने एग्जामाइन खालामनो हाया, जायनि थाखाय बिथांमोननि बेमारा बेरामार हिसाबैनो थालांबाय थायो। दा नैबे रांनि गेजेरजों बेमारि फिसा फिसौ बेमारफोरखौ जाहाथे फोसाबनानै लानो हायो गोरिब न'खरा। दा बिनि थाखाय बे अनसुंथाइखौ होनाय जादों। आं मिजिं खालामो जे बोसोरसेयाव जोङो 900 न'खरनो जिहेतु बेमारि आरो फरायसाफोरनो होबाय थादों। थांनाय बोसोरावबो होनाय जादों, देग्लायबो होदों आरो फैबाय थानाय बे बोसोरबाखिनियाव आसाम सरकारा जिहेतु जोंनो बोसोरफ्रामबो बेबायदि अनसुंथाइ होनो सुबिदा होदों। बेखायनो आंनि फारसेनिफ्राय दिनै नैबे 13 चिरां ब्लकआव गासै 200 जन माने रुगि आरो फरायसाफोरनो बे चेकखौ राननाय जादों। आङो जोबोद मोजां मोनदों जे फरायसाफोरखौ एसेब्लाबो मदद खालामनो हानानै, रुगियाफोरखौ एसेब्लाबो बिथांमोननि गोसोआव मोनसे गोजोननाय होनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। माबायदि मोनदों? आङो मोजां मोनदों, मानो होनबा फर्म फिलाप आरो लेखा बायनांगौ बिनि थाखाय माने मोजाङानो जादों बिदि होनाया। जोबोदनो माने जोंहाबो न'आव एसे प्रब्लेममोन नालाय, बाबा गैया, बिदिनो माने बिदि होनाया मोजां जादों आरो बिदि रानना होनाया। आंनि नामा जथि नार्जारि। आङो माबानिफ्राय थाकथारिनिफ्राय। औ, आं दा एबार HS फाइनाल होदों। औ, जोबोद मोजां मोनदों आरो आङो। मा खालामनो सानदों बे रांखौ? आङो बे रांखौ आंनि फर्म फिलाप जेनेबा एडमिसन जागोन ना एबारावथ' एडमिसनाव बाहायगोन आरो। আজি বহুত ভাল লাগিল। আমাৰ MLA ছাৰে আমাক 5000 কোটি টাকা দিছে পঢ়া শুনা কৰাৰ কাৰণে। মানে আমাৰ নিচিনা দুখীয়া মানুহ যদি এনেকৈ সহায় কৰে তেনেহ'লে আমি অলপ পঢ়াত সহায় হয়। অসুবিধা কি আছিল আপোনাৰ এডুকেশ্যন মানে আমাৰ এডমিশ্যন লোৱাৰ টাইমত মানে আমিতো গৰীব মানুহ, টাকা পইচা নাথাকে, তাও কষ্ট কৰি মানে এডমিশ্যনটো কৰিব লাগিব। এইটোৱেই আমাৰ মানে অসুবিধা আছিল। আৰু কিতাপ কিনাৰ টাইমতো কিতাপবিলাকো বহুত দাম হয় না, আৰু নতুন নতুন কিতাপ ওলাই আছে, তো এইকাৰণে এইবিলাক অসুবিধা আছিল। আৰু এইটো এতিয়া আমি পালোঁ, এতিয়া আমাৰ অলপ সহায় হ'ল। এনেকৈ যদি MLA সাহেব আমাক দি থাকে তেতিয়াহ'লে আমাৰ ভৱিষ্যতে আৰু ভালেই হ'ব। হা? অঁ, গড় আমাৰ বাসুগাঁৱৰ পৰা। হা, 6th চেমিষ্টাৰ। এইবাৰ মই মানে BA 6th চেমিষ্টাৰত মেজৰ এডুকেশ্যন মেজৰ লৈ পঢ়ি আছোঁ। থেংক ইউ ছাৰ। ভালে লাগিছে আজি। অঁ, ভালে লাগিছে। বাসুগাঁও। অঁ, অসুবিধা আছিল, আমাৰ কিতাপ কিনা অসুবিধা আছিল, এডমিশ্যন হোৱা অসুবিধা আছিল। এইবিলাক মানে পইচাটো দিলে আমাৰ ভালেই হ'ল, কিতাপ কিনিব পাৰিম, এডমিশ্যন হ'ব পাৰিম। হা, চৰকাৰক আমি ভালে ক'ম আৰু কি, আমাক ভালে সুবিধা দিছে, পঢ়া শুনাৰ কাৰণে সুবিধা দিছে। বহুত খুচি লাগছে আৰু কি, মনটো বহুত ভাল লাগছে। गिबियावनो बे बड'लेण्ड फान्डै रादाब नायगिरि रायजो राजानिसिम आंनि अननायखौ बावहरनाय जाबाय। आं गोजोननाय मोन्दों 10,000 चेक
सार एमएलए जोंथ' बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्राय नाजानायमोन आरो आंनि बेमारा बेनो गाराय सिफथि जानानै दङ आरो ओमफ्राय आथिं सिबि गनानै लोरिना दं। माबायदि हेफाजाब जागोन बे फैसाजों? बे फैसाजों जोंनि थाखाय थोजासे नङाब्लाबो बेनो बहानि 10,000 फैसाया माने बेजोंनो जों चेकआपआव थांनानै मुलि दावालि लायनो हायो जथेस्थ' बेनो। आं बामगाव गामिनि